Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर बयनिसिमबो happy Diwali. ओमफ्राय जोंहा न'आव मन्दिराव फुजा होनानै दा नै लामायावबो आलारि बाथि सावबाय दायो बमा गावनो नागिरदों आरोना नोंथांमोना बमा गावनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै बिथिं दङ धनिष्का माबा जिबिका ओमफ्राय नै बिथिं दङ हिरामनि दं नै सुमिका एक्ट्रेस धनिष्का दङ धनिष्काया बमा गावनो नागिरदों एसे बमाया जोंना नै खेरेन्दाय दङ खेरेन्दाय फुलझारि ओमफ्राय नैबे थालिर बमा थालिर ओमफ्राय नैबे आसि बमा नैबे फुलझारि नैबे 2000 शट 2000 बेरगोन आरोना बे आसि बमा गोलावथार खुलिलाय आनबक्सिं खालाम दे सानै खुलिनो लुबैनाया ओइ जिलाबजोबगोन गोमजागोनबो खुलि दे बिदि खुलिनाब्रा जाम्बिफोर बेखेव ओइ जानला माबा लाबायनाङा र' है जानला मोनला बिस्थारलै नोंसोरो नै र' बेखौ गावग्रोनोसैदां सोलौ बमा गावसै दायो नै गोलावथार ए नोंनाबो बे गावदो दे भूमिका नामा नोंना मा भूमिका नैबेहाय जोंहा साजायदों माबा नाङा मोनसेल' माबा ओइ जाम्बा बैयाव माबा लामा गेजेराव मा बुस्थु बियो हाब गोलाव जाथारदों माथो वाव खेरेन्दाय दे सावदो हा ओइ बेखौ खाथियाव माबा नाङा ओइथिं हम आइथिं खालामबाय थायो बिसोरो बेरदेरो उल्था सादों माथो इथिंसो इदां ओरै हो थिगानोब्रा हाट इदि हो ओरै होब्रा बैखौ प्लास्टिकआव बिथिं दं ओइ मोननैथिंबो दं नैबेखौ एसे खालाम बेखौ एसे माबा खालाम हाफु दुवालि गोसो खालाम एसे थांजे र' इदिंबा मानसि बेरदोंलै थिनदायबा दे जायो लागायदो है Happy Diwali. Nah? Happy Diwali. Ini Niska. Deh thalu bumi, saudara thalu bumi ya. Thalu malahu. Deh. Thalu bumi thalu semua. Hah? Biar jauh pun berada. Orchard juga. Lagau. Wow, Happy Diwali. Gila. Deh keren deh. Akhirnya kamu jangan be. Chat gitu nih ya. Hoi. Lagau, cut lagi jeng saya. Lagau. Hoi. Saja. Ini tanggung je. Saudwng siapa? Saudwng. Hampir saudwng haman. Hampir saudwng. Nơi hampir buma gaवबाय दायो. Happy Diwali. Lagau. Wow. Ulah. Gila. Lagau.
हुर लगाओ